फैनो गोनां बे बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों बिथाङा फैनो नागिरदों बेहाय बेनि थाखाय जों बेहाय गोबां बरायनायनि लाहार फाहार खालामदों आरो बेखौ बरायनो थाखाय जोङो गोबाव समनिफ्राय नेनानै दंबाय दं बिथाङा मोनफैथ'वाखै फैबाय दं रायजोफोर फैगौ बिथाङा थानेस्वर बसुमतारी बिथाङा बरायनो थाखाय गोसो गुदुं जोङो एभरिबाडि हु इज देयर एभरिवेयर गाजा गोमजा